आयै जोङो दिनैनो थांगोन आरो आबा बेहायबोथ' आरो गोबाव मानियानो थाबाय बेसेथो थाबाय थाबावनो नाथाय आफायाथ' गाज्रि मोनाखैना जों थानायखौ आफायाथ' गाज्रि मोनाखै र' नोंनिया नाथाय जोंथ' थांनो नांगोन ना आबा ओंखायनो आरो जोङो बेयाव गोबाव थाबाय थाला जों दायो बेलासियावनो ओंखारलांनोसै ओमफ्राय आंथ' आबैमोनखौ जा मिस खालामसिगोन आयै मिस खालामबाबो ना माब्लाबा सम सम फैबानो जाबाय नों अके आबा अके जागोन ओमफ्राय आबैया ना दाबो मेगनानो मोजां जायासै आयै आबा बिनि सायाव आरो थुनथुलियाबो बे न'खौ गारनानै थांबायबा नाथाय आं बेयाव थानो मोजां मोनथारदोंमोनलै आयै आबा सना नों बेयाव थानो मोजां मोनब्लाबो जोंनि आसलि जायगाया बेयाव नङा दे सना जों थांफिननांसिगोन जोंनि थाखायनो अलरेडि बेसेबांबा प्रब्लेम जाबायना बे न'आव साननि जिउआव थुनथुलिनि जिउआव आरोबा गासैबो जोंखौ लानानैनो होनजायो नांगौबा बिमा फिसायै जोंहा लाइफखौ गोदानै सुरुवात खालामफिनसै ने आबा अके आयै आरो जेब्लायबो जोंहा बिमा फिसायैनो हेपि थानो नाजानोसै गासैखौबो बावगारनानै आबा आङो जा गोरोन्थि खालामबायना बेबायदि गोरोन्थि माब्लाबाबो खालामला जायनिफ्राय नोंनिफ्राय गोजान जानाङो नोंखौ माब्लाबाबो हारसिं खालामला आङो आरो दे आयै आंथ' नोंखौ बिराद मिस खालामबाय थादोंमोन नाथाय नों बिब्दि दाय मावनायखौ आं गाज्रिबो मोनदोंमोन नों मानोथो बिब्दि खालामनायमोन गोरोन्थियाबो जाया नङा जाखायो आबा आरो गोरोन्थिनिफ्रायनो सोलोंफिननोबो हाखायो जि जाबाय जाबाय होमबा आयै एबारनिफ्राय आरो नों मोजां जादो दे जागोन माबाफोर सोनांगौ दङबा सोहैखादो थां नोंनि बेगफोराव नङाबा माबाफोर बावलांनो हानाय ना थाङाबा थां आरो नाय बे न'नि मानसिफोरा जोंखौ दा रागा जोंनानै दं आं फैनायखौबो नाथाय नों जेबो फिन दाहोसै दे आबा बिसोर जेखि बुङा सिरिल' थादो खोनासङाबालाय माथो उफायबाव आंजोंनोथ' गोरोन्थि जादों नालाय बेखायनो बुंजानांगौ जाबाय औ आयै गासिबो नोंखौ रागा जोंखादों आंखौबो आं फैबा रागा जोंदोंमोन बेखायनोथ' बिराद खस्थ' होबाय जों बे न'खराव आरो जेबो खस्थ' होला दे आबा थुदो नों ओंखारहैदोल' दे औ आयै ओमफ्राय आबैयाबो फैबायना आबैया जों न'आव थांखाबाय नेबाय दङ जोंखौ बेनिफ्राय नोंखौबो नायनो बुंबाय थादोंमोन आंथ' थांखासिगोन ना लोगो मोनसिगोन ओमफ्राय आबैखौथ' रागा जोंदोंमोन नाथाय दा रागा जोंथ'ला आङो अलंबारखौ मेगि जानो लिंफैदोंमोन आङो सान बेखौ आं ओंखारहैनो थिनखाबाय माबाफोर सोनांगौ दङबा मानो होनोब्ला दा बेलासियावनो जों थांफिननोसै नालाय दा बेलासियाव अलंबारखौ लांफानोसै बिदिबा नों दिनैनो अलरेडि बेसेबांथो खस्थ' मोनखो नोंसोरो नोंसोरनि फेमिलिया जोंनि थाखाय बेसेथो खस्थ' होबावनो सान लांनोसै ओरैनो बिराद गोबाव आंजों थाबायना अलंबारा बोरैबा मोनलायदोंलै सना गोसोखाङोब्ला थांनो हागोन ना आरो अलंबाराबो माब्लाबा फैनो हागोन बेबो नंगौ नंनायालाय दा आरो नोंखौबो बिराद मिस खालामबाय थायोमोन ना बियो औ दा बेखायनो आरो बेजोंनो फ्रि टाइम थाबाय थानोसै आङो होमबा फिसालाखौ लांसै आरोना औ लांनोसै ओमफ्राय जेबो दुखु दाहोखासै एबार गथ'खौ मोजाङै केयार लाखिखा मिथिदोंना जागोन दे बाखि आइमोन होननाय आबैमोन होननायखौ जेबो गाज्रि दामोनसैलै बिसोर बेबायदिनो माने एसे रागा जोंनायानो खारनो रोंला बिसिना बिसोरबो मोजांनि थाखायसो बुङो बुंनायालाय आंजोंबो गोबां गोरोन्थि जाफ्लांबायना जायनि जाहोनाव दा आङो बिदि सैजायैखौ फेस खालामनांबाय दा नोंबो हायोब्ला हेपि थाफिनदो सान सुखु गोजोननाय गासिबो सेना लांजोबखाबायना आंनाव हेपि होननाया थानो रोंलालै बेखायनो बेबायदिनो गोदाव सोरावैनो थांसिगोन आरो आङो मेगि जानो लेंहैनि आं र' अलंबारखौ मेगि बानायदोंमोन ना आं मिथिगौ सान नोङो गोसो सिङावनो माने सायाव दिन्थियाबाबो गोसो सिङाव जोबोद दुखु मोनना दङ ना मोनखागोन मानो मोना जानो मोजां मोनलायनानै लाबाय नोंसोरो दा बिदि गोजान जालायबाय नालाय र' थेवब्लाबो आं थुनथुलिजों गाव बुजिया जास्ट ओरैनो आरोना रागा जोंखागोन जोंनि आंखौ थेवब्लाबो आङो खेबसे रायलायथारगोन थुनथुलिजोंबो बिसोरनि रिलेसनखौ आं जेबो बुंनो थाङा बाट आं निमाहा बिगोन आरो आंनिफ्राय आंनि गोरोन्थिनि थाखाय आबै थुनथुलियालाय न'आव दङ आइ माबा मैया मोनायावसो सफैनायानो हाबासो जानो थांदोंमोन गथ'आ माबाहाय बिहामजो बे नोंनि बरिखौसो सोंनो फैदोंमोन आं उदै सानायफोरा एसे हामोनो माथो नोंनि बरिजों बरियाबो बांद्राय गैलामोनहाय आइ जोबबायमोन जोबनायालाय एसेल'सै खोमा
हरथ'दोहाय बेखौनो जोंहा एकदम फिसौआनो उदै सानायानो मा जाखो डाक्टारनाव लाङो ओजों डाक्टारनाव लांबाबो हामा न'आवसो लाबोफिनबाय थेवबाबो उदैयानो साखांबाय थायो मा जादों आयु हा मोजां डक्टरनाव देखायाखै आइ देखायदोंहाय बिहामजो नाथाय गैया माथो बेखायनो नोंनि बरिखौनो एसे लांफैनो फैबायहां ए हा बिदिबालाय लांनाय नायदो हामो खोमा बेखायनोथ' सोंथावथाव फैदों आङो नायनो हाया मानो हाया गथ'आ गाबलाबाय थायो हर गेजेरबाबो एकदम नायनोनो बोरैबा मोनखांबाय थारबाय आंखौ फिसौखौनो खस्थ' मोनोहाय गथ'फ्रा माबा मोनसे जाबा बिमा बिफायाबो न'नियाबो बिराद बोरैबा नाङोआनोलाय आरो गथ' मानसिना बेनोथ' आरो बिहामजो ए आबै आयु दिनैसो जोंनाव नै माथो आबै थुनथुलियाबो फैबायानो आं दिनै सिखारनो रोङाखै आबै जि उन्दुदों आङो ओरैबायदि उन्दुलांदों दासो सिरि मोननानै हाथाय फैनायानो आङो नंगौ नामा आबै औलै आबै ए नै आइ थुनथुलि थांनाय साहा एसे जानैलाय नोमबैनो नै नांला बिहामजो सा लोंथ'ला दे आङो बेखौल' बरिखौल' हरदो थांनोसैबो आङो लोंलांबानो जायोमोन आया दे होमबालाय र' ओमफ्राय आबै सोर मा जादोंलै आबै फिसौआलाय माथो उदै सानायानो थानो हायै बायदि जाथारदोंहाय डक्टरनाव लाङो गैया हामा नोंसिना राजाया अ मोजां फाहामबानो जायोना मोजां डक्टरनाव लां आबै होमबानो मोजां जागोन दे बिदि बरिल' जानानैलाय बोरै जानो डक्टरा मोजां इलाज खालाम नै हस्पिटालनिफ्रायनो मैयासो लाबोदों आबै गैया जेबो डक्टरनिजोंबो हामा जादो बेखायनो नैखौबो नोमानि बरिखौबो लांनाय नायनि आङो एसे अ मा जादों बेबा राजाया थेवबो मोजां देखायथाराबै दे डक्टर गिदिरनाव लां माथो बेराम मोनदोंनो ओमफ्रायलाय उदै सानायनि बेरामखौनो मोना माथो जेबोखौनो नायबाबो ओरैनो उदैयाल' साखांबाय थायो गथ'ना आयौ माथो जादोंबा ओइ आयै मोनसे खोथा मालै नोङो बिसोरनोलाय मानो बरि माबा माबिखौ हरलाबायनांगौ दे बेलाय हां न'आव देला देलि खालामनायसो दा आइ हा लांफैथारबायबा हनै मालाय दाख्लै खेमसे माबा सानैसो लांफैबायना बिनिफ्राय बिसोरबो मोजां मोनहैदों जाहैबाय बेखायनो लांफैदों खोमा आरो आयै बांद्राय बेफोरबायदि गुबुननो दाहरलै अब्लाबो मालाय लांफैनायखौबा बिफैनायखौलाय माथो होननो हानो आइ दे हरबाय गरनैसोल' नै गैखालाबोमोन ओमफ्राय बुंखानांगौमोन हामबायबायाबा नोंखौ आरो जेबो होननो मोननाय नङा होननानै बेखौलाय आं गेरेन्थि लानानैलाय बुंथाराखैना आइ मालाय गाव लांफैदों आंथ' बुङाखैबो ना हरबाय दे जेबो साना बेफोरखौलाय गामिनिखौलाय आरो मा नोंनि बरि जानानैलाय एसे मोजांबो मोनो आरो न' उदै सानाया आंनाबा दाख्लै खनसेना राजानाबो आंनाबो एसे हामनाय बायदि मोनदोंमोन सागाथारियाव एसे आराम मोनोना हानो मुलि लायस्लाबनो हायाबा बेफोरजोंनो मोजां खालामबोबाय माथो आंबो नोंसोरखौ दे जागोन दे आयै ओमफ्राय थेख्ला कलेजाव थांबाय मालाय दहाय आरो सरस्वती फैगौना नै खामानि मावनांगौनो कलेजाव बा गथ'आ देरलानाया होथारसिगोनलाय बियो आयै ने सरस्वती फुजानि सिख्लाफोर नायनांगौनि खोथा दङना लोगोसे साइज नुनांगौनि होद गथ' बावलाय सिख्लाफोर नायबाय बायनोसै बेनालाय आरो बिदिनोसै आरो गथ'ना जोंहा थेख्लाखौलाय मा सानदों नोंलाय आयै गैयासो जागोनलै मा दाबो थांनो रोंला नोंहा न'आव ना आदानाव फैनो होननानै फैखानानै बेयावनो थालांनो इच्छा जाबाय नोंना नोंसोर मानो खोथाखौलाय थेरा मेरा लांबाय थायो दे मेहेर बिब्दि नङा थमा आङो आंनि फिसालाखौ लांफैथावथावखायसो फैदोंमोन बेनिफ्राय आबैया सानसे थानो होननायखाय थाबाय दा ओंखारलांनोसै जोङो जेबो गैलालै नोंसोरनि थाखायनो फुरा बरबाद जानाय बायदि जाखाबाय आरोना आदानि लाइफआथ' गैखाला बेखायनो ओंखारलां थाब थाबनो आं नायनो बायोलै दाथ' नोंखौसो नुफ्लांबायना दिना ओंखारना थांसिगोन बायदिसो मोनबाय आंथ' नों आरो मालाबा सिदा जाफिनो ना मानसिया है मा खोथा बुङो नोंलाय मेहेर आं बिब्दि नंलाथ' आंबो एथ'बां गोबाव साजा खाथायनानै फैबायना साजायालाय मोनखागोन गोरोन्थि मावबालाय आरो माथो बेफोरबायदि नोंनि आसलि जायगायानो ओजोंसोखामोन जेलनिफ्राय आदाया बर'नानै ना बिराद गोरोन्थि मावबावबायलै नों बायदि सैथानखौ बरनफिनबावबाय बियो थिग खालामासै जेसेबांनो फस्थायोना आदाया एसेनो गोरोन्थि मावफिनबाय थाखायो नाथाय आं बुंबायना आं एबार बुजिबाय मेहेर नों आरो बुजिनो डायलग मास्टार डायलगल'सो खोथायावल' ओरैनोबा गोसो सिङाव बेफोरबायदि साननाय गैया नोंसिना लाब गैयालै मेहेरखौ थगायनानै लाब गैया मेहेरा बुजि मोनखाजोबो गासिबो ओंखारलां नायनो हाया आं नों बायदि मानसिखौ दायो फैफिनबा हले नुनो मोना आङो आयौ माबोरैबाखा मेहेरा थोस मानसिखौ एथ' बिदि बुंलायनांगौ आरोना
बाजै फन हमथाबैनो नानियाथ' हमखायानो वेटिंआनो थाखायो हेल' बाजै हेल' बाजै सोरनो फन हरदों जारौ बिदिबा नोंनिया गां ओंखारहांदों हो मा सानथारदों नोंलाय बाजै आं नोंखौ मोजांसो सानदोंमोन नाथाय नों आंखौ मा सानदों आं बेफोरबायदि हिनजाव नङा मिथिबाय आरोथ' आङो दानो न'आव थांफिनगोन नोंसिनि बे जायगायाव थाया आङो आरो खामानि मावनो दोरखारबो गैया आंहा रे बा नोंनि खोथायाथ' जि गिदिर गिदिर माथो नानि दाने बेहाय थानाय थायो आंनि गोसोसो आरो जुदि आंनि गोसो गैयाबा आं मानो बेयाव थानो नोंसोरनि बेफोरबायदि खामानिखौ नाङा आंनो फैनायाथ' फैबाय नोंनि गोसो नानि आरो थांफिनगोनथ' जोंनि गोसो बायदिसो ना दाना खामानिखौ नों जोंनि थिननाय बायदिल' मावलां अब्लानो मालामाल माहाजोन जालांगोन नोंबो सानसे बुजिबाय नोंसिनि बेफोरबायदि 2 नाम्बारनि खामानिखौ आं मावा मिथिबाय बाजै नोंसोरथ' माबा मोनसे बेलेग गाज्रि खामानिसो मावखायोदां आं बिदि होनना मिथिबा आं बेहाय माब्लाबाबो फैयामोन एसे थान्दा दिमागै सानलाय दाबो सम दं रिलेक्स नोंसिनाथ' आरो रावबो खामायग्राबो गैला बेखायनो नोंनो सानसे बिल्डिं लुनो हाबावलायगोनसो बेखायनो नों नोंनि खामानिनि फैसाबो मोनगोन आरो नोंहाथ' महरबो दङ इसेबां समायनाखाबो नोङो टेनसन गैया जेबो फैसानि सोर आंखौ जाम्बि सानदों नामा आं नोंसोरनि खोथाखौ बेबायदि लानो नाङा आंनो नोंसिनि खामानिखौ दानो नागारनानै थांगोन आं न'आव आरोथ' खोन्थाहैजोबगोन आं नोंसोरखौ पुलिस केस होगोन आं नोंसोरखौ हमजाहोजोबगोन आङो सासेनो हे दे आरो जोंखौ हमजाहोनो हाबाथ' मोजांनि बाथ्रा ओमफ्राय न'आव थांफिनो होनदों नामा नाजानायबानो जाबाय दे नानि मोजाङैसो बुजायग्रोदों आङो बाखि नोंनि मर्जि मा नोंसिनि खोथा लानो आंहा मा दरखार आं थांगोन माने दानो न'आव थांगोन आङो आं बिनिफ्राय खारनांसिगोन दे मा बिदिब्ला बिसोर मानसिफ्रा थिग नङा नामा आं दानो जों न'आव थांफिननांसिगोन र' होमबा आंखौ बे आदाया थगायनानै लाबोदों बबेथिं थांखो बेलाय बांद्राय गोजान थांखायाखै बियो बैथिं नायलाय बास फैगौ बासाव थांनो हाबानो जाबाय र' नाथाय आंनावथ' फैसा गैया आंनि लोगो सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोनजों लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों अब्ला नेना थाथ'लायदो नेक्स्ट एपिसडजों फैफिननोसै लोगोफोर दिनै थांथ'नोसै नायनानै बोरै नांदों खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना दे होमबाना बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय कमेन्ट खालाम मोजां मोनग्रा सनामोना कमेन्ट खालाम लाइक खालाम मोजां मोनग्रा सनामोना लाइक खालामबानो जाबाय